खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ हादोरगिरि मुर्मुआ डिउरान्ड काप ट्रफिखौ बेखेवना होबाय। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ टुर्नामेन्ट ट्रफिफोरखौ मैया बेखेवनानै आरो राष्ट्रपति भवन हारिमुआरि मिरुआव ट्रफि दावबायनायखौ फिरफिला दिन्थिनानै डिउरान्ड कापनि 133थि खुंथायखौ जागायदोंमोन। बे हाबाफारिया भारतनि गिबि हादोरगिरि डक्टर राजेन्द्र प्रसादजों जागायजेननाय जारिमिनारि जोलुर बादायलायनायखौ मदद होनायनि हादोरगिरिनि दोरोंनि सोलिबाय थानायखौ दिन्थियो। एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनाय डिउरान्ड कापआ 27 जुलाइनिफ्राय कलकातायाव जागायगोन, जेराव कक्राझार, शिलं आरो जमशेदपुरावबो बादायलायनाय खुंफुंनाय जागोन। गोसोखांनो गोनांदि 132थि खुंथायखौ महनबाजार सुपार जायेन्टआ फाइनालाव इस्ट बेंगल एफसिखौ फेजेनदोंमोन। बिथांजोआ फैबाय थानाय टुर्नामेन्टआव गासैबो बाहागो लागिरिफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों। बे फोरबोआव चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल अनिल चौहान, आर्मी चिफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी, नेभि चिफ एडमिरेल दिनेश के त्रिपाठी आरो लेङाइ गाहाय एयार चिफ एयार मार्शेल अमरप्रीत सिंहजों लोगोसे गोजौ थाखोनि रौनिया हान्जानि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। जोलुर गेलेगिरि सुनील शेट्टी आरो फावखुंगुर जम आब्राहामजों लोगोसे गेलेमु आरो रंजानाय मुलुगनि मख'जाथाव सुबुंफोरा बानजायग्रा रायजोफोर आरो टुर्नामेन्ट मददगिरिफोरनि थान्दैफोरजों लोगोसे दंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ उदालगुरि जिल्लानि नलबारिनि गेलेग्रा फोथाराव 133थि डिउरान्ड कापनि ट्रफि टूर खालामदों। बिटिसि खुंथायआ एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन 135 बोसोर गोजाम जोलुर बादायलायनायनि गेजेराव मोनसे डिउरान्ड काप फुटबलनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ। 133थि डिउरान्ड काप जोलुर बादायलायनाया 30 जुलाइनिफ्राय खुंजागोन। बादायलायनायनि क्वार्टार फाइनाल बादायलायनाया 21 आगस्तआव जागोन। टुर्नामेन्टजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मोनबा जिल्लानि गाहाय गाहाय सदराव मैया 11 जुलाइनिफ्राय डिउरान्ड काप ट्रफि हानजा सुरनाय हाबाफारिया जागायबाय। मैया बृहस्पतिबाराव उदालगुरिनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव गिबि ट्रफि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो इएम दावबायसा बर'आ बेखेवनानै होबाय। लोगोसे 25 मिनिटनि रायजोफोरनि जोलुर बादायनायबो लादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बिटिसिनि गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मैया ट्रफि हानजा सुरनाय हाबाफारियाव खौरांगिरिफोरनि गोसोआव फोरमायदों दि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला गेलेगिरि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बिटिआरनि मोनबा जिल्लायावबो ट्रफि टूर खालामनाय थांखिखौ लानाय जादों। कक्राझार साइ स्टेडियामाव बडलेण्ड एफसि, नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, ओडिशा एफसि आरो बिएसएफ एफसि हानजाफोरनि गेलेनाय बादायलायनायखौ नुनो मोनगोन। रिपर्टनि बायदियैब्ला दिनै 12 जुलाइयाव तामुलपुर आरो 13 जुलाइयाव बाक्सा, 14 जुलाइयाव कक्राझाराव आरो 15 जुलाइयाव चिराङाव ट्रफि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ करिमगन्जआव 30 कौटि रांनि 1 लाख याबा टेब्लेट जब्द। मैया करिमगन्ज पुलिसआ मोनसे गेदेर फेग्रा मुवा बेसाद जब्द खालामनानै 30 कौटि रांनि 1 लाख याबा टेब्लेट जब्द खालामो आरो जाथायजों लोब्बा थानाय सानै फालांगिरिखौ खायो। करिमगन्ज जिल्लानि गान्धारजबारि ओनसोलाव फेग्रा मुवानि बेरेखा अपारेसननि समाव जब्द खालामनाय जादोंमोन। थि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ गंसे गारिखौ होबथायो, जेराव बिसोरो टेब्लेटफोरखौ जाफुंसारै बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ नजमुल हुसैन आरो मुतलिब आली होनना मिथिनाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटीआव नंखाय डाक्टार हमजादों। जों देहा फाहामगिरिफोरनाव बे मिजिंजों थाङो दि बिथांमोनहा जोंनि बेरामफोरखौ मोजां खालामगोन, नाथाय जों जाय डक्टरफोरनाव थांगासिनो दं बिथांमोनहा मेडिकेल डिग्री गैयाब्ला मा जागोन? मोनसे सोमोनांथाव जाथायाव सासे नंखाय डाक्टार
जाय बुंनाय बायदिब्ला नोगोरमानि गुबुन गुबुन फार्मासिफोराव गोबां बेरामिफोरखौ फाहामथाय होदोंमोन। बुधबाराव गुवाहाटी पुलिसआ हमदोंमोन। दायनिगिरिया जादों बिहारनि 45 बोसोर बैसोनि नवीन कुमार मिश्रा। डक्टर अभिजित नेउग, जाय मैया एफआइआर होदोंमोन, बुंदोंमोन दि मिश्राखौ 2022 मायथाइनिफ्राय ट्रेक खालामनाय जादों जेब्ला बिथाङा लखरायाव गंसे फार्मासिनिफ्राय सालायोमोन। पुलिसआ बुधबाराव गामि फार्मासियाव हमनाय जादोंमोन। मिश्राया एमडि महरै खामानि मावगासिनो दंमोन, नाथाय बिथाङा पुलिसनि सिगाङाव सिमान लादोंमोन दि बिथाङा जेबो मेडिकेल डिग्री गैया। नेक्स्ट आपडेटआव दङ डिमाकुसि कलेज बिल्डिंनि थाखाय प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा गायसनदों। मैया मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम श्री प्रमद बर'आ डिमाकुसि फरायसालिमायाव गोदान बिल्डिं लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। बे जौगानाया फरायसाफोरनो मोनसे साबसिन सोलोंथाइनि आबहावा होनो समायखिरा लायो, जेराव बांसिन बिथायारि सानज'थाय दं जाय सोलोंथायारि जौगानाय आरो गासै जौगानाय मोन्नैखौबो बांहोगोन। जोंनि बिटिआर सरकारा बिटिआरआव गोजौ सोलोंथाइनि बिथिंखौ साबसिन खालामनो थाखाय जोबोद गोख्रोङै खामानि मावगासिनो दं। बे थांखि बादियैनो दिनै डिमाकुसि फरायसालिमानि बिल्डिं लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनना होनो मोननानै गोजोननाय मोन्दों होननानै प्रमद बर'आ बुंदों। बे हाबाफारियाव मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री दावबैसा बर' आरो गोबां गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ कक्राझार सावस्रि मावख'गिरिफोरा आखा-फाखा सावस्रि जोथोन सामलायनायनि थाखाय गोदान हाबाफारिनि सायाव सावरायदों। मैया बृहस्पतिबाराव सावस्रि सिबिथाय खुंथायखौ साबसिन खालामनायनि थांखिजों गोदान हाबाफारिफोरनि सायाव सावरायनो थाखाय कक्राझार जिल्लायाव सावस्रि मावख'गिरिफोरजों मोनसे गोनांथार मेल खुंनाय जादोंमोन। बे मेलाव थिरांथा लानाय गाहाय राहाफोरनि मादाव दङ फिल्ड मावफारियाफोरनि नुजाथिनायखौ नेमबादियै नायदिंनाय, दिन्थिफुंनायजों सोमोन्दो गोनां बोसोरारि नायबिजिरनाय रिपर्टफोरखौ सिनायथि होनाय, गेजेर समगान्थि दिन्थिफुंनाय बिजिरनाय आरो गोहो बांहोनाय हाबाफारिफोर, दिन्थिफुंनाय अडिट, सम मथै रां हगारनाय, गाहाय मावख'गिरिफोरनि थाखाय गाहाय मावख'आव थानाय आरो एएनएम आरो सिएसअफोरनि थाखाय फैबाय थानाय आनजादफोर, बिफाननि थाखाय 100 साननि मावथांखि बिथांखि। बेफोर हारखौ बाङाइ खालामनो थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि हाबाफारिफोरजों लोगोसे गासै बिमाफोरनि थैनाय हार आरो खुदियाफोरनि थैनाय हार थैनायनि गुवारै अडिट खालामनाय। बे मेलाव अएसडि, बिटिसिनि सावस्रि सिबिथायनि सामलायगिरि, एसडिएमएसअ, डिपिएम, डिसिएम, डिएमइ, बिपिएम आरो गुबुन मावफारियाफोरा बाहागो लादोंमोन। प्रमद बर' बिथाङाबो दंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ गोथै सह'खौ सावनो फैबाय थानाय समाव दुखुनांथाव नाव जाब्रबथाय, 3 सुबुंनि दुखुनांथाव थैनाय, 2आ दासिमबो गोमानानै दङ। दैबानानि रागानि समाव गवालपारायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय, गवालपारानि सिमलितला रायजोआरि गोथैसालियाव दुखुनांथाव नाव जाब्रबथाय। रिपर्टनि बायदियैब्ला थैनाय सुबुंनि जोबथा बिदाय होखांनायनि उनाव न'आव फैफिननाय समाव बिसोरनि नावआ दैमानि गेजेराव गोदोदोंमोन, जायनि जाहोनाव साबाबो गबदोंमोन। गोमानाय 3 सेंग्राफोरनि गोथै सह'खौ मनजित साहा, जित मालाकार आरो सुजान मालाकार होनना मिथिनाय जादों। बबेखानि गौरांग मालाकार आरो उदय सरकारखौ नागिरनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। बिसोरनि गोथै सह'खौ दासिमबो नागिरना मोनाखै। हरखाब फिनजाथायनि नाजानायाव मनजित साहा, गौरांग मालाकार आरो उदय सरकारनि गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन। पुलिसआ जायगानि थागिरिफोरनि हेफाजाबजों गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरो। बबेखानि गोदानसिन रिपर्टनि बायदिब्ला जित कर्मकार आरो सुजान मालाकारनि गोथै सह'आ गोमानानै दं। नेक्स्ट आपडेटआव दङ आसामनि बोथोर आपडेट। बोथोर बिगियान बिफाना गं 7 जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट आरो मोन 18 जिल्लाफोराव येल' एलार्ट फोसावदों। रायजोआव बोथोरा फिन समनि महर लागोन। मोन 7 जिल्लाफोराव बोथोर बिगियान बिफाना अरेन्ज एलार्ट फोसावदों आरो मोन 18 जिल्लाफोराव बोथोर बिगियान बिफाना गोमो एलार्ट फोसावदों।
बोथोर बिगियान बिफाना दिनै धुबुरी, कक्राझार, चिरां, बङाइगाव, बाक्सा, बरपेटा आरो गवालपारा जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट फोसावदों। बजालि, नलबारि, तामुलपुर, उदालगुरि, दरं आरो सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि, तिनिसुकिया, डिब्रुगड़ आरो चराइदेव जिल्लाफोराव बोथोर बिगियान बिफाना येलो एलार्ट फोसावदों। जाय जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों बेफोर जिल्लाफोराव दिनै गोबां अखा हागोन होननानै खौरां मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ पूर्वाचल सिमेन्ट लिमिटेडआ गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 20 लाख रां अनसुंथाइ होदों। पूर्वाचल सिमेन्ट लिमिटेडनि सामलायगिरि श्री वेदान्त आगरवालाया मैया मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमहैदों। मेलनि समाव आगरवालाया गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव 20 लाख रांनि अनसुंथाइ गथायदोंमोन। गिबि मन्थ्रिया रैखाथि नाजानायाव हेफाजाब होनायाव पूर्वाचल सिमेन्ट लिमिटेडनि मख'जाथाव मददखौ गनायनानै बे अननाय आखुनि थाखाय साबायखर बावदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला दासान्दि आसामाव सोलिबाय थानाय दैबानानि जेंनाखौ सुस्रांनायनि थांखिजों बे अनसुंथाइखौ गथायनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइकबो खालामनानै होदो।